इसोरखौ नोंथाङा फोथायदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा बिमा आरो बिफानि खोथाखौ नोंथाङा मानिदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा दिनैनिफ्राय लानानै दुगा गोसो लानानै नोंथाङा थाबावनो नांलिया हालेलुया इसोरा बाख्नाय जाथों गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जिंबासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं आरोबाव नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनलायफिननायनि थाखाय आङो इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो फै इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जोङो नायनि बोसोन बिजाबनि चैप्टार 13 वर्स 1 बेयाव बुंदों गियानि फिसाज्लाया बिफानि बानजायनायखौ खोनासङो नाथाय दुगाफ्रा गावनि गोरोन्थि जानायखौ सिमान लाया जिसुनि मुङै आमेन बेसेबां मोजां दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा गियानि फिसाज्ला बा गियानि फिसाजो जानानै दङ ना नोंथाङा दुगा गोसो लानानै दङ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आसा खालामो दिनैनिफ्राय नोंथांमोना दानिफ्राय लानानै नोंथांमोना बिमा आरो बिफानि बानजायनायखौ लागोन होननानै आरो दिनै नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा अरायसम गियान बुद्धिखौ नोंथाङा बिदो दिनै नोंथांनि जे दुगा गोसो लानानै नोंथाङा दङब्ला दिनै नोंथाङा दुगा गोसो जानानै नोंथाङा थाबावनो नांलिया दिनै नोंथाङा मान हो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नोंथारगौनो इसोरा अरायसम हेफाजाब खालामबाय थागोन आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन नोंथांमोन गासैखौबो इसोरा बोर होथों बाय